बेरगाव आइसिडिएसनि बानजायनायाव मुलुगनाङारि गाइखेर दौनाय सप्ताह फालिदों। बेरगाव खुदिया जौगाखां बिथांखिनि बानजायनायाव दिनै बेरगावआव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लायो। बेरगाव आइसिडिएसनि गाहाय मावखुलिनिफ्राय आगान सुरनानै बेरगाव सोहोर जानानै सनिबार सप्ताहारि बाजारनि सेरजों फिन बेरगाव सारियालि जानानै गाहाय मावखुलियाव थुंगि फैयो। बाहागो लागिरि आइसिडिएसनि कर्मी हेल्पारफोरा आखाइ आखाइयाव खुदियाखौ जोनोमनि 6 दानसिम बिमानि गाइखेर दौनो नांगौ, जोनोम जागोदान खुदियानो 1 घन्टानि गेजेराव बिमानि गोग्गो आहार जाहोनांगौ बायदि स्ल'गान लिरनाय बेनार फेस्टुन लानानै लामा लामा होसिख्रावना बेरगावनि अख्रां सोगोमखांहोयो। बेनि गेजेरजों रायजो राजा आरो बिमा माहारिनि खाथियाव सांग्रांथि लाबोनो दिनैनि बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायो आइसिडिएसनि नायदिंगिरिफोरा। जाहैबाय जों दुलाराय हादोर नाङैनो 1 आगस्टनिफ्राय 2 आगस्टसिम थारमाने मुलुगनां ब्रेस्ट फिडिं उइक खुंदों। बेबायदिनो जोंबो गामि गामि मानसिफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय बिमानि गाइखेरादि साबसिन आहार गथ'फोरनि थाखाय बेखौ मिथिहोनो थाखाय जोङो गामि गामि मेल मिटिं खुंदों, एवारनेस होदों आरो लोगोसे 1 घन्टानि गेजेराव जे गथ'नो गोमो हालदिया गाइखेरखौ दौनांगौ, दौबा गथ'नि थाखाय मा मोजां जायो आरो गथ'नि थाखाय दौवाब्ला मा गाज्रि जायो बेफोरखौ जोङो मिथिहोनो थाखाय दिनै बे रेलिखौ खुंनाय जादों। जोङो जोंहा गथ' थैनायनि हारखौ जों खमायनांगौ। जोंहा जिबायदि मेडिकेलफोराव जोनोम जायोब्ला गथ'आ 1 घन्टानि गेजेराव बिमानि गोमो गाइखेरखौ मोनजादोंना मोनजायाखै गामिनि मानसिफोरखौ मिथिहोनानै जों सानदों मा दिनैनि एवारनेसनि गेजेरजों जोङो माखासे मुलाम्फा जागोन होननानै सानदों। गथ'नि हार थैनायखौ मालनारिसनि हार बांनायखौ जों खमायनो हागोन होननानै जों सानदों आरो बेनि थाखायनो जों दिनैनि हाबाफारिखौ लादों आरो। सोरनि बानजायनायाव जादों बे? ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि आन्दारावनो जादों बियो। जों दा नै बेरगाव आइसिडिएसनि जोहै खुंनाय जादों आरो बेखौ। পুরা বিশ্ব স্তনপান সপ্তাহ পালন কৰি আছোঁ। প্ৰতি বছৰে পতা হয়, আমি প্ৰতি বছৰে এনেদৰে পাতোঁ। তাৰপিছত আমি যে শিশুসকলক জন্মৰ লগে লগে 1 ঘণ্টাৰ ভিতৰত মাতৃদুগ্ধপান কৰাব লাগে, তাৰপিছত 6 মাহলৈ কেৱল মাকৰ গাখীৰ, আনকি পানীও দিব নালাগে এইখিনি। তাৰপিছত 2 বছৰলৈ শিশুৰ 2 বছৰলৈকে উপৰীয়া আহাৰৰ লগে লগে মাকৰ গাখীৰ কণ্টিনিউ খুৱাই যাব লাগে। এইখিনি মানুহৰ মাজত সজাগতা আনিবৰ বাবে আমি পুৰা 1 তাৰিখৰ পৰা বিশ্ব স্তনপান সপ্তাহ পালন কৰি আহিছোঁ। আৰু আজি আমি আমাৰ ইয়াতে বজাৰ আছে, সাপ্তাহিক বজাৰ, তাতে সজাগতা হিচাপে আমি এটা এৱাৰনেছ হিচাপে শোভাযাত্ৰা আমি ওলোৱা হয়। এনেদৰে মানুহৰ মাজত সজাগতা আনিবলৈ আমি চেষ্টা কৰিছোঁ। গাঁৱে গাঁৱে মিটিঙো পাতি ফুৰিছোঁ। আমি যোৱা 1 সপ্তাহ ধৰি আমি সজাগতা হিচাপে মিটিংবিলাক পাতি ফুৰিছোঁ।